खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिनायजों बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। खौरांखौ फोजावनाय जादों बाक्सा गेलपेजारनिफ्राय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बरुवा। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ साननैनि हाबाफारिजों धालिगाव गोजौ फरायसालिनि रुंसारि पन्चानन ब्रह्म अडिट'रियामाव एसएमडिसिफोरखौ फोरोंथाय होनाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव लाइमोनफोरखौ लानानै लाइमोनफोरनि मेलखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बाक्सा जिल्ला रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UPPL आरो NDABPआ सोमावसारारि आफादा 2 नं माज्राबारि गामियाव फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि सोमोन्दै आरो सोलोंथाइनि सांग्रांथि सावरायमेल खुंफुंदों। मंगोलियान प्राइमारि UPPLआ स्टियारिं कमिटि दादों। फकिराग्राम ब्लक BPF दोलोआ 17थि लकसभा बिसायख'थिनि स्टियारिं कमिटिखौ दाफुंबाय। सनितपुराव लाइबारि दालाइसा एबसुनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि हाबाफारि लादों। थांनाय 30 मार्च खालारनि हरनि 1:30 रिंगायाव गंसे ट्राकआ हरखाब ब्रेक हमनायनि थाखाय गंनै डाम्पार गारिया सौदावलायनाय जाब्रबथाय जायो। सानथामनि हाबाफारिजों गलाघाट डिस्ट्रिक्ट अल बाथौ महासभानि जथुमाया जागायजेनबाय। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। 28 आरो 29 मार्च खालाराव साननैनि हाबाफारि लानानै धालिगाव गोजौ फरायसालिनि रुंसारि पन्चानन ब्रह्म अडिट'रियामाव चिरां जिल्ला बेंखननि सिङाव थानाय गोजौसिन गेजेरारि फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि SMDCफोरखौ फोरोंथाय होनाय जादों। RMSनि मददजों बे फोरोंथायखौ होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मास्टार ट्रेनार महरै सान्तिपुर गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुस्रि राम बाहादुर सेत्रीआ बे साननैनि फोरोंथायखौ दैदेनलांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे ट्रेनिंआ मोजाङै मोजां जोबनानै थाङो होनना RMSनि मावख'नि डिस्ट्रिक्ट कनसालटेन्ट अफिसार मुस्रि बिजु ब्रह्मआ फोरमायहरदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों राखा बसुमतारी बिथाङा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव लाइमोनफोरखौ लानानै लाइमोनफोरनि मेलखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे मेलाव बाहागो लायो पाटगाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे मावफारिया लोगोफोर, पाटगाव दखरानि सिङाव थानाय 68 गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायसाफोर। बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों प्रतिभा कास्टम बुद्धि जांगिला बिथांमोना। गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लादों प्रतिभा ब्रह्म कास्टम बसुमतारी बिथांमोना। बे मेलखौ पाटगाव दुलाराय बर' फरायसा आफादा बानजायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों फोजाखां बसुमतारीया। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UPPL आरो NDABP सोमावसारारि आफादा 2 नं माज्राबारि गामियाव फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि सोमोन्दै आरो सोलोंथाइनि सांग्रांथि सावरायमेल जथुम खुंदों। थांनाय 29 मार्च खालाराव रुपहि दखरा एबसुनि गाहाय नेहाथारि उकुल नार्जारिजों लोगोसे एबसुनि बायदि बायदि बिबानाव थानाय दैदेनगिरिफोर आरो UPPLनि दैदेनगिरिफोर आरो NDABPनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै फैबाय थानाय क'क्राझार 5 नं लकसभा बियाबनि बिजाथि मानगोनां उरखावगोरा ब्रह्म बिथांनो आलादा बड'लेण्ड रायजोनि सार्थआव देरहासार खालामनांगौ होननानै 2 नं माज्राबारि गामिनि रायजो राजाफोरनो रुपहि दखरानि नेहाथारि मानगोनां उकुल नार्जारि बिथाङा गावनि बिबुंथियाव फोरमायथिनानै होयो। बेनि अनगायैबो बे मेलाव उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरखौ सोलोंथाइनि सोमोन्दै माबोरै फरायनानै गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो बेनि बागै बिथांमोना फोरमायलाङो। बिथांनि बिबुंथियाव बिथाङा समाजारि थासारि गावजों गाव अनलायनाय आरो फोथायलायनाय थानांगोन होननानै बुंथिबावो। खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। मंगोलियान प्राइमारि UPPLआ स्टियारिं कमिटि दाबाय। फैगौ 23 एप्रिलाव जानो गोनां क'क्राझार ST बियाबाव UPPLनि हानजानिफ्राय बिजाथि महरै बादायनो ओंखारनाय उरखावगोरा ब्रह्मनि जानानै मंगोलियान प्राइमारि UPPLआ स्टियारिं कमिटिखौ दाना लायो। बे कमिटियाव धनन्जय दैमारिखौ चेयारमेन आरो सभेन नार्जारि बिथांखौ कन्भेनर हिसाबै सायख'नाय जायो। बे हाबाफारियाव 17 नं सुबाइजार बियाबनि MCLAजों लोगोसे गोबां UPPLनि दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैयो होनना मिथिनो मोननाय जादों। फकिराग्राम ब्लक BPF दोलोआ 17थि लकसभा बिसायख'थिनि स्टियारिं कमिटिखौ दाफुंबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 29 नं बिधानसभा लकसभा सोनाब बियाबनि सिङाव थानाय फकिराग्राम ब्लकनि स्टियारिं कमिटिखौ सिटिला बाजारनि साखाथियाव थानाय फोथारनि सावराय नब्लाङाव 29 नं क'क्राझार सोनाब बियाबनि MLA रबिराम नार्जारिनि नुजाथिनायजों मेलखौ जागायजेनो। निश्चय আপোনালোকে ইতিমধ্যে স্পষ্ট হৈছে যদিও আমি অনানুষ্ঠানিকভাৱে बे मेलावनो फैबाय थानाय 17थि लकसभा बिसायख'थिनि फकिराग्राम ब्लकनि स्टियारिं कमिटिखौ माखासे एक्टिभ सोद्रोमाफारि नूर हुसैन, फाजल हक, दिलीप साहाजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन बिफानाव बिबानगिरिफोरखौ बिबानाव थिसननायजों दाफुंनानै होयो। बिथां रबिराम नार्जारिया मेलनि बिबुंथिनि गेजेरजों फैबाय थानाय लकसभा बिसायख'थि क'क्राझार बियाबनिफ्राय BPF दोलोनि बिजाथि मानगोनां श्रीमती प्रमिला रानी ब्रह्मखौ गावनि बेसेन गोसा भट होनानै देरहासार खालामथारनो नांगोन होननानै बुंथियो। राजनैतिकभावे अखिल गगৈয়ে তেনেকৈ একো
আমার রাইজর মাজত প্রভাব নাই অখিল গগৈর আহ্বান মতে অখিল গগৈর কথা মতে অসমবাসী রাইজে কোনো দলক ভোট নিদিয়ে আৰু তেওঁৰ মতে কোনো আমার রাইজে কাম নকৰে नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव फोरमायोदि फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थिनि थाखाय सेन्ट्रेल लेभेल समष्टि लेभेल आरो ब्लक लेभेलाव स्टेरिं कमिटिखौ दाफुंनाय जायो बेजों लोगोसे जायगा जायगा मार्च रेली आरो केम्पेनफोराबो सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाफोरा मानगोनां श्रीमती प्रमिला रानी ब्रह्मखौनो देरहासार होगोन मानोना बिपि एबा मोनसे रायजो राजानि दल संगठन होननानै बुंथिबावो उकिल गगैया राजखान्थि फोथाराव 1% गोहोम खोख्लैनो हाया होननानै नार्जारी बिथाङा बुंबावो क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां लाइबारि दालाइसा एबसु सनितपुरनि बानजायनायाव बड'फा गोजौथियारि सोलायनाय मावथांखि हाबाफारि लादों थांनाय 29 मार्च खालाराव सनितपुर जिल्लानि आदाबारि गुदि फरायसालियाव बे हाबाफारिखौ खुंनाय जायो मोनथिनो मोननाय बादिब्ला बे हाबाफारिखौ 21 मार्च खालारनिफ्राय 5 एप्रिल खालारसिम गामि गामि खालामनाय जादों बे हाबाफारिनि जोहै सोलोंथाइ सांग्रांथि आइजो सांग्रांथि आरो समाजारि सांग्रांथि होनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोनबावनाय जादों बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों दैमाजुलि गामिनिफ्राय मिजिंसार मुसाहारि बिथाङा थांनाय 30 मार्च खालाराव हरनि 1:30 रिंगासोआव गंसे ट्राकआ हरखाब ब्रेक हमनायनि थाखाय गंनै डाम्पार गारिया सौदावलायनायाव जाब्रबथाय जायो जाब्रबथायाव डाम्पार गारिनि ग्लासफोरा बायजोबलाङो बे जाथायाव उदालगुरि काजियामाटिनि बलराम ब्रह्म होननाय सुबुङा जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों शेष नायलाय दिल्ली नाम्बार बे जाथाया बाक्सा जिल्लानि बिखि दैमानि दालां सायाव जायो होनना मिथिनो मोननाय जादों मोनथिनो मोननाय बादिब्ला डाम्पार गारिया सिमलागुरि थिंजाय थांबाय दङमोन जाब्रबथाय जानाय गंसे डाम्पार गारियाव 3 सुबुंसो दङमोन आरो गुबुन गंसेयाव 2 दङमोन बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बलराम ब्रह्म बिथाङा बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि बिथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय उननि खौराङाव नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।